लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि आरटिभि ब्लग चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनलांगोन। फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे दोङो दिनै नायना लादो आंनि पार्टनार। खुलुमबाय लोगोफोर, मा होनो गोबावनिफ्रायनो सानैजों भिडिअ बानायनो होननानै समखौनो मोनाखैमोन। ओमफ्राय अखाबो हाबाय थादोंमोन नालाय दिनै फैबाय आरो मोजां भिडिअ लानानै फैदो। नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम। फैदो बिदिब्ला नोंथांमोनखौ हाजासे खिन्थिनो नाजागोन जोङो। जों दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे जारिमिन खोन्थानो नागिरदों। बे ससे आं ससे बुंगोन, नोंथांमोना नायलांबाय था। बे जादों मुसा, बिथांमोना नायलांदो बिथांनि जारिमिनखौ। मोनसे समाव तेजपुराव बान राजा मुंनि सासे गोहोगोरा राजाया रायजो खुंबोदोंमोन, जायखौ बर'आव बानासुर मुङैबो मिथियोमोन। बे बानासुर राजानि सासे फिसाजो दंमोन, बिनि मुङानो उषामोन। दा उषानि सासे बिलोगो दंमोन, बे बिलोगोनि मुङा जाबाय चित्रलेखा। बे सावगारिखौ नुदों लोगोफोर, बेनो जादों सानसेखालि उषाया सिमाङाव सासे राजखुंगुरखौ नुदोंमोन आरो सिमाङाव। ओमफ्राय बिखौनो गावनि बिलोगो चित्रलेखानो फोरमायदोंमोन जाहैबाय। उषाया खोन्थानाय बायदिनो ओमफ्राय चित्रलेखाया सावगारिखौ आखिबाय आरो। ओमफ्राय आखिनायाव उनाव नुबाय जे बियो राजखुंगुरा रावबो नङा, कृष्णनि भागिना अनिरुद्धसोमोन। उनाव उषाया अनिरुद्धनि सावगारिखौ नुनानै गोसोआव बिराद गोसोथोबाय आरो गोसोथोमाबाय अनिरुद्धखौ नुनाय लोगो लोगोनो सावगारियाव। ओमफ्राय उषानि बिदि दुखु दाहाखौ नुनानै चित्रलेखाया, बियो मायाबो रोंगौमोन नालाय, सानसेखालि अनिरुद्धआ उन्दुबाय थानाय समावनो बियो बिदिनो दिखांनानै खावनानै लाबो अनिरुद्धखौ। बिनि उनाव सानैजों नुलायनानै जोबोद गोसोथोलायबाय आरो। ओमफ्राय गोसोथोलायनानै उनाव चित्रलेखाया बिसोर उषाखौ आरो अनिरुद्धखौ सिरि सिरियै जुलि खालामनानै होखुमाबाय आरो। उनाव बानासुर राजाया बिसोर सानैनि जुलि जानायखौ मिथिनानै रागा जोंनानै अनिरुद्धखौ बान होनानै खानानै दोनो। ओमफ्राय आरो उषा देबिखौबो बे अग्निगर हाजोआव अरनि बान्दो होनानै जोबनानै दोनो, जाहाथे बिसोर सानैजों लोगो हमलायनो हाया। अग्निगर, बिनिखायनो बे जायगानि नामा थाबाय। अग्नि माने अर, बेनिफ्राय गर माने बान्दो, माने अरनि बान्दो होनानै खानानै दोन्दोंमोन, बेनिखायनो बे जायगानि नामा। उनाव श्री कृष्णआबो मिथिहैबाय बिनि भागिना अनिरुद्धखौ खानानै दोनदो होननानै। बेनिफ्राय उनाव श्री कृष्णआ अनिरुद्धखौ लांफैनो थाखाय बानासुर राजाजों दावहा नांफैयो। ओमफ्राय खानैनि गेजेराव गोबां नारा नाथा दावहा जायो। उनाव जोबनायाव जेब्ला बानासुर राजाया जेनहां जायो, अब्ला बियो शिबनि भक्तिमोन नालाय, शिबखौ तप खालामनानै लिंहरबाय। ओमफ्राय उनाव शिबआबो नुजाफैबाय बे दावहायावनो। जोबनायाव श्री कृष्णजों ओमफ्राय शिबजों बिराद गिदिर दावहा जायो बिसोर सानैनि गेजेराव। ओमफ्राय बे शिबजों श्री कृष्णजों दावहा जानायखौनो हरिहरननि दावहा बुङो। बेनिफ्राय जोबनायाव ब्रह्माया फैनानै बिसोरनि दावहाखौ फोजोबहोयो। ओमफ्राय बिथांमोननि गेजेराव सोमजायलायनाय जानानै अनिरुद्धदो आरो उषा देबिजों खानैखौबो बिसोरो हाबा खालामनानै होयो। बे दावहायाव गोबां थै बोहैदोंमोन, बेनिखायनो मोनसे समाव बिनि मुङा थैसामपुरमोन, दायो तेजपुर जाबाय। जोंनि बर'नि नामफोरा बिदिनो जारिमिन लिरगिरिफोरा मा खालामखो खालामबाय आरो, जेरै थैसामपुर, बानासुर, बेनिफ्राय अग्निगर, बेफोर गासैबो बर'निनो माबामोन। दा जारिमिन लिरगिरिया बर' नङा जाहैबाय नालाय, गासैबो मुंफोराबो सोलायजोब्बाय। बेनोमोन जारिमिना। बेनिफ्राय दायो नायदो पार्कखौ बाङाय। फैदो बिदिब्ला। एम्बुनि मैखुन।
गांखोखौ मोदोम लानानै थौ होनबा गोजौ थौ मोनबाय माथो मोनसेल'सैसो बेसेबां मानसि नालायनो फै देलाय देलायसो जोंनि बायदि लामब्रै लुमब्रै लेथ्रा फेथ्रा फैयाखै नै बेथिंजाय जिउ नाय नोंथांमोना बुरलुंबुथुर दैमा बै बुरलुंबुथुर दैमाखौ बोरै बारनो बेसेबां मोजां नुयो वाव बेथिंजाय तेजपुर टाउनखौ पुरा नुजोबो नै जोंनि तेजपुर टाउना दा बेसेबां मेंखो बहुत मेंबाय मानो मेंखो आयु मानसिया बोरै जादों ini मेंनानै Hello. Hi. Ini nama Kateng Sekateng. Nagran. Geran. Halo Geran. Nah Geran. Ang lung maka. Dangku. Dangku sama orang tu. Dangku sama orang. Sini kasihnya tu. Tangkona ya, dangku tu nalai. Video editing खालामग्रायाबो नै बिसो आं रोंबावा ओमफ्राय नै थांबाय थानाय समावनो बे बेटारि गारिखौ नुनानै बिराद मोजां मोनदों आरोना मानोना थाबायनो हायै लेंग्रा लेंग्रिनि थाखाय बिराद मोजां जागोन बे बेटारिजों खारनाय आरो बियो बेफोरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय जोंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय जों जेसेबां माने मिथिदोंमोन खोनादोंमोन जारिमिनाव मोनबोदोंमोन बेखिनिखौ नोंथांमोननो जों बुंबाय जोंनिख्रुइ बांसिन रोंनायबो नोंथांमोननि गेजेराव थानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना जोंनिख्रुइ बांसिन मिथिगौब्ला कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय कमेन्ट बक्सआव अरायबो खुलिनानै थागोन नोंथांमोना गोसो बायदि थुहरनो हागोन दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन